दुरान्ड काप नायनो थांगासिनो ओमफ्राय गारि सोनो मोना नालाय जोंनो थाबायनांगौसो आरोना बिराद गोलाव थाबायनांगौआ दासो सुरु Very warm welcome to the opening ceremony of the Durand powered by Coal India, organized by Foreign Services teams and 7 I-League teams in action chasing the trophy of the iconic Durand Cup 2023. Now before we begin, we'd like to extend our heartfelt gratitude and thank some government. Besides celebrating victory, victory dance is performed as a tribute to the brave soldier who put their life to stay for our Southeast team. It's a tribute to their courage to stand on the border and protect us from danger. Boleh kita apa yang kita boleh terkait dengan orang lain? नै खेलाया जागायजेननो नागिरबाय ओमफ्राय बिनि सिगांनो नै पारफरमेन्सफोर सोलिगासिनो दङ माने बिसोरो गान दामनानै पारफरमेन्स खालामगासिनो नालाय बेखायनो आङो भिडिअ माबाखौहाय साउन्डखौ होनो हायासै कपिराइट फैगोन नालाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो प्लेयार्सफ्राबो नै माने वार्म आप खालामगासिनो दङ आरो नै एबारना पान्जाबिफोर नामा बिसनि माने पारफर्म सोलिगासिनो दं आरोना माने बिसोरबो गान दामनानै पारफरमेन्स खालामबाय थानायनि थाखाय आङो बिसनि साउन्डखौ मिउट खालामनानै दोननांलायबाय लोगोफोर माने कपिराइट दालाय नोंथांमोनाबोथ' बुजिखागौ लोगोफोर होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो मोसानाय ना मा होननांगौ जाखो बिसनिखौ आंथ' नुफेराखैमोन नालाय दिनै आं माने फार्स्ट टाइम लाइभआव नुफेरदों माने बेफोरखौथ' आङो माने रियेलिटि श'फ्राव बबावबासो नुलाबायोमोन Bharat Mata Ki! Bharat Mata Ki! Bharat Mata Ki! आरो नै एबाराव आलदा रोखोमनि माने पारफर्म खालामफैलायबाय माने जिमनास्टिकनि ना मा होननांगौ जाखोथाय एत्थ' गोजौ गोजौआव गाखोनानै नायनाय माबायदि पारफर्म खालामदों मानिनांगोन ना लोगोफोर बिराद मोजाङै माने पारफर्म खालामलांबाय
ओमफ्राय थारमाने आङो दा दखानावसो भइस अभार होगासिनो नालाय लोगोफोर ओमफ्राय गारिफोरनि साउन्डफोर बेलफोर गाबनाया माने नोंथांमोनखौ डिस्टार्ब होदोंबा निमाहा होबानो जाबाय माने भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर नै एबाराव गोबां रोखोमनि ट्रेडिसनेल डान्स दिन्थिसिगोन बेवहाय गोबां रोखोमनि ट्राइबफोर दं जेरै बर' एसामिस राभा ओमफ्राय गार' सानथालि बिदिनो बायदि बायदि आरोना गासिबो बिराद बुरजाखा आरोना जि साइज नुखादों दा पारफर्मेन्स जागायजेनबायबो एबाराव जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानाया जाबाय ओरैबायदि साइज नुखादोंना सिख्रि सिख्लाफोरबायदि नुखादों ओरैबायदि मोजां मोसाखाबाय बेलेग सान्दुं दुंनाया जाला बिसोरखौ बान्ना होबानो जाथारलै ओरैबायदि दै गांबाय माने दैबो लाबोहोआ नालाय बिनिफ्राय बाहेरानिफ्राय जेबो बुस्थु लाबोनो मोना सिङाव लाजोबना सिप्स लाबोनो मोनो लाखिजोबदों जों लाबोखाजोबदोंमोन आरोना ओमफ्राय सेस लाखिजोबदों आपेल फिथाइखौबो लानो मोनाखै ओमफ्राय दा दै लायनांगौबाबो ओरैबायदि भिर जाबायना जोंथ' एकदमबारे गोजौआवसो दङमोन दै गांनाया जाला गारमा रानखांजोब्बाय दा खेलायाबो दाबो स्टार्ट जायाखै स्पिच होनाय जागासिनो दङ नालाय दा दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो जाला ओरैबायदि थैनोसै दै गांनाया नै लोगोफोर एबार खेलाया स्टार्ट जाबाय आं माने जोजेननायखौनो लानो नागिरदोंमोन ओमफ्राय हास्लाबाखै आरोना ओमफ्राय एबाराव नायलांबाय थादो लोगोफोर
आरो नै खेला जाफुबाय थानाय समावनो ओरैबायदि अखा हाना होबाय ओमफ्राय सासे आदाया ओरैबायदि गिदिर बेनार लाबोदोंमोन ना ओमफ्राय बे सिङाव बयबो थाजोब्बाय आरो ना बेनि थाखायसो बासायनाय बायदि जाबाय माने सिजायासै आरो ना ओमफ्राय नै बेहा बेसारा सियाराव जिरायनाया मोखाङानो ओरैथिंसो जाहरबाय आरो ना माने उफायबो गैला साथाबो लाबाखैमोन खोमा माने नैबे जोंनि साइडआवहाय डिसप्ले स्क्रिन लागायखादोंमोन नालाय बेयाव नायगासिनो आरो दा ओरैबायदि बेसाराफ्रा सोरबा सोरबा सिजादोंबो थांजोबायसो जों खुनुरुखुम बासिनानै दं आरो ना नुना नुवासै दा बासिबाबो थांला जोब्बायसो खेलायानो माने जोबाखैमोन खेलायानो जोबथाराखै जाजोब्बाय बिदियावसो थानो गोसो जाबावनांगौ जाखो आं थांनोसैसो जिखुनु जाया आं सापर्ट होनाया जाबाय बड'लेण्डखौ सापर्ट होदोंमोन आङो खिन्थु बेहा गरसे सोजानानैसो दङ लास्टआव सोर देरहागोन दा बेखौ मिथिया थांजोब्बाय फारि फारि थांजोब्बाय जि मानसि दंमोन बेबायदि अखा हानायनि थाखायनो खेलाखौनो बन्द' खालामथ'नानैसो दंथ'यो दसे जोंथ' ओरैबायदि सिजाजोब्बाय दा दसे नागारथ'लायबाय अखाया जालालै ओरैबायदि मानसिफ्रा दासो नायनो बिराद इन्ट्रेस्ट मोन्दों अखा हानानै दासो जाफिनदों नालाय सिखारनानै माबा जानानै दङ मानसिफ्रा फैफिनजोब्बाय जाफिनबाय नै जाफिनबाय मोजाङै
जोब्बायलै आंनि सापर्टआ मोनाबायबो ओमफ्राय आरो नै खेलायाबो जोब्बाय न'आव थांसै ओरैबायदि गोजांबाय दा फार्स्ट जाजोबनानै सेस देहा सिजोबखानाय आरोना ओमफ्राय दा जोङो थांनोसै मबाइलाबो नै चार्ज गैला मबाइलखौ बेखिनियावनो माने फोजोबनोसै लोगोफोर थांजोब्बायनो गासिबो बयबो जोंना एखौ सापर्ट खालामदोंमोन बेखौ बिराद देरहाजानो लुगैदोंमोन आं माने गोसोआ बोरैबा मोनबाय बयबो माने सापर्ट खालामनायखौ देरहाजानो लुगैखायोना आरो माथो खालामबावनो उफाय गैया गरसेयावनो जेनबाय आरो दहाय खेलायाबो ग्रुप थाबायना आरो अखा हानानै बिराद ओरैबायदि माने फिल्डआनो दै जाजोबखादों जोबाबो बलाखाना नै अखाया हाफिनलायबाय थांनो नांसिगोनलै